बे जाबाय सरबना स्टोर बेयाव आं फैदों शपिं खालामनो। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। आं दा फैदो सरबना स्टोराव शपिं खालामनोथ' मोननैसो बुस्थु लांनो फैदो आङो। दा नोंथांमोना नायलांबाय थादो इन्टारेस्ट बा बे सरबना स्टोराव मा मा नुयो नोंथांमोना देखायलांसै नायग्रोदो। दा जों 7 फ्ल'राव हाबदो दै, बेयाव ओंखाम संनाय कुकिंनि सामान मोनगोन आरो नोंथांमोना मा नांगो खान्था खुरै गासैबो मोनगोन, कुकार गासैबो मोनगोन। आं दा इन्जेक्सन लांनो फैदो, बे इन्जेक्सनखौनो आं दा बेयाव नागिरगासिनो आरोना। इन्जेक्सन लागोन नाथाय खान्था खुरै मा नांगोन नोंथांमोननो गासैबो मोनजोबो संनाय साफा साफा मोजां मोजां बुस्थु बेसेबा गुवार गिदिर। बेयाव बेरायनांगौबा सानसे नांगोन। नै नोंथांमोना नायनो हागोन, नै कुकारखौ हिटार कुकार दोङो आरो खान्था खुरै थोरसि बायदिसिना आरो सियार माबा माबि दोंसोगारो। नै एखि कुकारफोर नोंथांमोना नुनो मोनगासिनो, टावा कुकार आरो नै जुइस मिक्सिं ग्राइन्डार मेसिन आरो नै इन्जेक्सनखौ आं बेखौ नायदो, थारमाने बेखौ लांगोन आङो बेयाव संनो। गेस खरसा जायैबायदि फ्रियावनो, माने मालाबा गेसजों मालाबा इन्जेक्सनजों संनांगौ जायोना, बेनिखायनो बेखौ लानाय जाबाय आरोना। बेखौ नायदो आरो नायदो मिक्सिं ग्राइन्डारफोरा बहुत मोजां मोजां बुस्थु दङ। फैसा थाबाथ' फुरा लांजोबनो लुगैयो आरो गारि गंसे ना नुनाय मथेबाथ' नायदो इमान साइज साइजनि बुस्थु दङ। नाय टिफिनफोरखौ नाय, कुकारफोरखौ नाय, हाथाय बुंनांला आरो बापरे बाप हुलाबारिसा आयौ। बेफोर बुस्थुखौ लांनो गोनांबा गारि गंसेबाबो थोनाय नङा। प्लेटफोर दङ, थोरसि प्लेट नोंथांमोना नुगासिनो जानो हागौ। आरो समायना समायना बुस्थु आरो माखौ लानो जालायलांगोन। बेयावथ' लानाथ' गोबांमोन, नैखौल' लाबाय आं दा। बेयावनो ओंखाम संनो लाबाय आरो ओंखाम ओंख्रि संना जासिगोन लाइनजोंनो, गेसनि इस्तेमाल खालामबाय थाला। प्लास्टिकनि जुदु माबा माबि नै गामला गुमला प्लास्टिकनि माबा माबि नै जाबोर हायखांग्रा माबा हाग्रा जग टग बुंनांला आरो गोबां माबा माबि दङ। नोंथांमोना गासै मोनगोन दै सरबना स्टोराव। बुंना बेसेबा गिदिर। दा जों 7 फ्ल'राव दं। दा जों गाहायाव फैबाय, गाहायाव फैनानै जों दा सेन्देल नागिरदों आरो सेन्देलाव बेसे दोङो। दा 6 फ्ल'राव थांगासिनो। सेन्देल दंना गैया बेयाव नायनोसै। जों बारा मिथियाना, जोंथ' गोदानसो नालाय। ओमफ्राय दा जोंनियाव फैदो, बेयाव नागिरबाय जों दा माथो हिन्जावफोरनि बुस्थुफोरसो देलायग्रा दुलायग्रानिसो बेहाय। ओमफ्राय जों दा सेन्देल नागिरगासिनो। बखि दोङो सेन्देल खदासे इयाव टिसु पेपार माबा माबि देलायग्राफोरसो नुबाय जों दा। नै माय गड बेसेबा बुरजा मा नांगौ, गस्ला लंपेन्ट गासिबो मोनजोबगोन। खिन्थु बबे फ्ल'राव मा दं फात्ता मोनाखै, मानो होनबा जों गोदानसो ना, फात्ता मोनाखै बेसे फ्ल'राव लंपेन्टआ दं, बेसे फ्ल'राव गस्ला लंपेन्ट दङ, बेसे फ्ल'राव मा दङ बेखौबो जों मिथियालै। गोदानसो ना। साइकेलफोरा नाय, साइकेलफोर नोंथांमोना नायनो हागोन, गोबां साइकेल दङ इयाव, गोबां साइकेल आरो नै गेलेग्रा बल गथ'फोरनि लांनो हागोन नोंथांमोना। एबार बेयाव सेन्देला गैया, जों गोजौआवसो थांनांसिगोन आरोबाव। गोजौआव 8 फ्ल'राव फैबाय दा। 8 फ्ल'राव जों दा सेन्देल नायनोसै। मोजां मोजां सेन्देल दंना गैया नोंथांमोन सिगाङाव दा देखायनोसै आङो। नै सेन्देल नुदों नोंथांमोना आंनि उनाव। मोजां नुवाखै आं बारा, खिन्थु बहुद सेन्देल दङ आरो नै गोबां सेन्देल दङ। दामा खिन्थु गोसा गोसाथार। सेन्देलखौ आं बारा फसायनो मोनाखै। गोबां बेगफोरबो दङो आरो बेगफोरखौ नोंथांमोना नायनो हागोन। नै आरो लेडिस बेगखौ नायनायखि, लेडिस बेगानो दामा दामि लेडिस बेगनि आं लाइन मोनसेल'सो देखायबाय आरो गोबां लाइन दंबावो लेडिस बेगनि थाखाय बुंनाङा आरो बापरे बाप आन्दायजोबगोन बेयाव गिदिंनांगौबाथाय। नै बेग ट्रलि बेग ना मा बुङो, बेनि दामा बेसे 3000, 3,500 दोङो, 4000, 3000 बेफोरबायदि। ओमफ्राय आरो 7000, 8000बो दोङो, 3450 थाखा नामा। आरो बेबो 3000आनो। जोंना एसे टाइमा सर्ट जाबाय। नै जुथाफोरखौ नायनो हागोन। थ' दा जोङो थांनांसिगोन, जानाय नंला। बेयाव गिदिंबाय थांनो सानसे लागोन। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै, आं दा ओंखारबोबाय। थ' लोगोफोर भिडिअ'खौ मोजां नुबा लाइक एन्ड शेयार खालामना होदो। बाय बाय।